खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौ क्लिक खालाम। बुहुमनि बयनिख्रुइबो दाम गोसासिन 11 करोड़नि मास्कखौ सासे चाइनिज बिलियनारि जाय US आव थायो बियो इजराइलनि मोनसे जुवेलारि कम्पानिखौ बानायनो अर्डार होदों। बे मास्कखौ सना आरो हिराजों बानायनाय जागोन। सुप्रीम कर्टआ हिन्दु सक्सेसन एमेन्डमेन्ट एक्ट 2005 नि सायाव सोलायनाय लाबोदों। बे एक्टआव बिफाया थैयाखैबासो फिसाजोआ सम्पथिखौ मोनोमोन। नाथाय दा बे नियमखौ बोखारनानै बिफा थैयोबाबो फिसाजो आरो फिसालाया समानैनो सम्पथिखौ मोननो हासिगोन। #बिन'द ससियेल मिडियायाव भाइराल जानाय मेमेखौ माखासे मानसिफ्रा ड्राग्सनि बिजनेसनि थाखाय बाहायदों। नगावनि पुलिसफ्रा #बिन'द ड्राग्स बेफारि सानै हमनो मोनदों आरो बिसिनाव गंसे बलेर' गारिनिफ्राय 250 ग्राम्सनि ड्राग्स मोनदों। दा पुलिसफ्रा #बिन'द ड्राग्सनि गेंखौ नागिरगासिनो। नगावनि पुलिसफ्रा बुंथिनाय बायदिब्ला बिसोरो #बिन'द मेमेखौ गावसिनि क'ड हिसाबै बाहायो। रासियायाव बुहुमनि बयनिख्रुइबो सिगांसिन कर'ना भेक्सिनखौ दिहुननो हाबाय। बे भेक्सिनखौ बिसोरो स्पुटनिक V नाम होदों। रासियानि प्रेसिडेन्ट व्लादिमिर पुतिनआ कर'नानि भेक्सिनखौ बाहायनो हानाय जाबाय होननानै एनाउन्स खालामबाय। मिथिनाय बायदिब्ला प्रेसिडेन्ट पुतिननि सासे फिसाजोनावबो बे भेक्सिनखौ होनाय जादों। इन्डियानि इन्डिपेन्डेन्स डेखौ निउयर्कनि टाइम्स स्कुवेराव फार्स्ट टाइम 15 आगस्टआव इन्डियानि फ्लेग बिरहोनानै सेलेब्रेट खालामगोन। SSBफोरा अरुणाचल प्रदेशआव 1.7 कुइन्टेल्सनि केनाबिस मुंनि ड्राग्स हमनो मोनदों। आसामाव गोदान मोनसे डिस्ट्रिक्ट जाबावबाय। बरपेटा डिस्ट्रिक्टनिफ्राय बोखावनानै 34th बजालि डिस्ट्रिक्टखौ 15 आगस्टआव अफिसियेलि एनाउन्स खालामगोन। केरालायाव लेन्डस्लाइड जानानै थैनाया गासै 52 जन जाबाय। वेस्ट बेंगलनि मोनसे हस्पिटालनि स्टाफआ कर'नाजों थैनाय डेड बडिखौ नायनो बिनि फिसालानिफ्राय 51,000 फैसा दाबि खालामदों। जोबनायाव दङ आसामनि कर'नानि आपडेट। नोंथांमोनहा स्क्रिनाव नायनानै लानो हागोन। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।